खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 जानुवारि बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मुवा बेसाद बायनायाव नोंथांनि रांखावरिया खहा जागोन, गाज्रि सान। वृष राशि, गोसोआव मोजां साननाय हनायफोरा जायगा लागोन, सोरनिबा मोजां हाबा मावफुंना होनो हागोन। मिथुन राशि, मोजां मोनलायनायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, गोसो बोरगोन। कर्क राशि, समाजनि बायदि हाबा मावनो खाबु मोनगोन, नोंथांनि मान सन्माना बांगोन। सिंह राशि, गाज्रि सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ, गाज्रि हाबा मावफ्लांगोन। कन्या राशि, सोरनिबा बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम। तुला राशि, देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन, देहाया लोरबां जागोन। वृश्चिक राशि, नोंथाङा गावनि मोजां मोननायखौ मोननो हागोन, खुसिनि सान। धनु राशि, गोजान जायगायाव दावबायलांनो हागोन, रंजा खुसिजों साना बारलांगोन। मकर राशि, माबाफोर साननानै जिंगासिगोन, जेबो मावनो गोसो जानाय नङा। कुम्भ राशि, गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन, दाबसे जायगायाव थाथेरनो हायै जागोन। मीन राशि, धोन दौलत आरजिना लानो हागोन, फालांगि बिथिङाव मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।